खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। बनसुआ डिभाइड आसाम 50-50 स्ल'गान होनानै दिल्लीनि जन्तर मन्तराव सुबुंखान्थि राहाजों बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनानै सोमावसारनानै अख्रां गोमसारहोदों। बेखिनियानो मोनसे ब्रेकिं निउज। बड'लेण्ड सोमावसारग्रा बनसुनि दैदेनगिरि आरो सोमावसारग्राफोरखौ दिल्ली पुलिसा हमनानै थानायाव सोनानै दोनदों। बेराफारसे दिनै बेलासिनि 4 रिंगायाव दिल्लीनि नर्थ ब्लकआव थानाय नखर बिफाननि मावख'ग्राफोरजों बिटिआर गोरोबथायाव सागान होनाय एबसु एनडिएफबिनि हान्जाफोरनि दैदेनगिरि इउबिपिअनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायगोन। आसाम सरकार गणतान्त्रिक आन्दलन खालामनो खाबु दिनै बेवहाय जोंखौ दोननायनि गणतन्त्रआ मार्टार जाबाय बे बाथ्राया सोंलु सिखांबाय थादों। नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै ला। फैनो गोनां जाखो बेयाव बिनि सायाव सारा फंनैसो फोरमायगोन नामा? दा जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा जोंनि दिल्लीनि जन्मभूमियाव जिथु ब्रैथि खोलोब नर्थ वेस्ट अफ बड'लेण्ड गभर्नमेन्ट जायखौ जोङो आरम्भ खालामबाय। जोंहा दिनै जोंनि जे जन्तर मन्तर ओनसोलनि पुलिस स्टेशननिफ्राय जोङो 10थानिफ्राय 4थासिम 8 थारिखआव जोंहा पारमिसन मोनखादोंमोन। नाथाय दिनै जोंनि पुलिसफ्रा फैनानै जिथु जोंनि डिमान्ड खालामनाय जि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोखौ सोरजिनायनि जि उद्दिसारनाय हाबाफारि बेयाव बिथांमोना फैनानै जोंखौ एरेस्ट खालामफैदों आरो बिथांमोना दा गोबां जोंनि बनसुनि बिग्रायारि लोगो बिथांमोनखौ दिनै बे माबायाव थानायाव दिनै पुलिस स्टेसनाव मन्दिर मार्गआव दिनै लानानै दोनफैदों। नाथाय दिनै जों मिथिनो मोनदों सुलुंनिफ्राय जे जोंनि आसाम सरकारनि आसाम गभर्नमेन्ट बेजों लोगोसे जोंना जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि सान्दै बिथांमोननि डिरेक्सनाव जोंना मानगोनां जोंनि बे एबसुनि आफादगिरिजों लोगोसे माखासे जोंनि एनडिपि गबिन्द बिथां फेरेंगा बिथां आरो माखासे इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोना फैनानै जोंनि भारत सरकारनि हम मिनिस्टारखौ बुंनानै जोंनि आलादा रायजो बिनायखौ बिथांमोना बन्द' खालामदों होननानै जों दिनै पुलिसनिफ्राय जों मिथिनो मोन्दों। दा बेवहाय जोङो बुंनो थांदों आलादा रायजो सोरजिनायावहाय जोंनि बनसुआ जोंनि बेक्तिनि थाखाय जोङो दिनै खस्थ' मोनोब्लाबो जों हाउस एरेस्ट जानानै जों थानायाव थायोब्लाबो बनसुआ मालाबाबो जेना जों मालाबाबो जों जिराया। दिनै बियो जोंनि मोनसे इन्सपिरेसन जोंखौ थुलुंगा होनाय मोनसे बेयो जोंनि थाखाय मोनसे उदाहरन एग्जाम्पोल। आरो गोबां बार जोंनि खस्थ'आ आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय फैबावगोन। नाथाय आङो बनसुनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं दिनै बे पुलिस स्टेशनाव दिल्लीनि जन्तर मन्तरनि पुलिस स्टेशनाव थानानै आं बुंहरगोन जेब्लासिम बड'लेण्ड जाया अब्लासिम बनसुआ बर' हारिनि बर' रायजो राजा आइ आफानि मुंख्लंफोरनि जि मोनसे देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय जों जेब्लायबो दावहा नांलांबाय थागोन। जों जेब्लायबो जानजि खाफ्रानानै भारत सरकार आसाम सरकार जोंनि बिरोधि बिथांमोनजों जों दिनै जुजिनानै दावहा नांलांगोन। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।